एन्जर दंना गैयाब्रा गैया जाबाय बावनो थायो जाम्बा गोजां बोथोर फैनायखाय गोजाङैल'लै दाना ओइ साला जिउ थांलाय दं न'आव बै सेवरा बिफांनि बथल लानानै फैलाय मा लायनो हाया जाबाय बेखौनो जानला मोनला दाहोनदे बालफोर दे थांलाय फैलाय होमबासो मानिगोन साला गिखौ गिनायानो हिनजाव जुनिया साला गिखौ हिनजावफ्राबो नों बायदि गिजालै नों जेरै गियो औलै औ र'लै र' थांना फैनां देलै दे थां होमबासो मानिगोन दे थांदो आयु आगसि हागोन दे ओइसदे बाथ मामि नै नोंसोर रावखौ लायनो हाया होनदोंमोन ना नै जाम्बाफोर आं लायनो हाबाय नै हामारबाय फाग्लाया होद मा बुस्थु बेलाय बेखौलाय मानो दामाखौब्रा थ' थांसै थ'दो 바쁘다 뽀뽀야 왜 당근이래 이 아이고 진짜 삼살라 मा जालाबाय थाखो हारसिं मा बक्स लाबाय थाखो मोनासै आंहा सान हाबहां जाबाथाय खिनो ओंखारा हासुनो ओंखारा मोनथारो आंहा मा मोनालाबायनांगौ जाखो साना बेसेबांबा गोजौखौ खिनाया बारखो खिनाया मा सुस्रांनो सौजो खिथा होनदों मोनायाव बुर ओंखारो भुत प्रेत आथमा सुरेल ओंखारो आयै अबाव दं जाखो ए बाबु अबहाय थाङामोन नों आरो मा जाना फैखो मा बरफ बायदि लाथा खानानै फैखो ओइ जेबो नङा दहाय ओंखाम जानोसै उन्दुनोसै मोनागौ नै थाब ओरैनो अ बाबु फै
आइलै आंहा सोंखारथारदोंलै आइलै हाथारालायनो गथारसै नङाबा दानि बिसिनाव सुइमिं पुल जागोन ओइ जानला मोनला दानलाय हाथारला आंथौ बिनिखायथ' बुंदां खथ्रा नांगौ खथ्रा दुंग्रा हैद थ' माबार थौ माबार आइलै आखामनाथ' आं मा गिला बेलाय थौ माबार आइलै नोंबो थ'फालै आंजों नोंबो हाफा मा जालांब्ला बुंदों बे है आइदै गाबबो जाया नामा फाग्ला आइलै आइयै थांखाना माखो थाङाखै थाब फै माबार फै आयु थाब दावलां गब्लं गोनां हासुनोसो ओंखारखोना माखोलाय हाथारला आं बे फिसा सासेखौ मा बोरलाबाय थाखो उन्दुनोबा उन्दु बेयाव दा सिखारबाय था नों आइदै जोख्लायबावबायसो आंखौ आइदै जालालै नोंसोरजों मा जालाबायलायखो आफासना आव उन्दुदो नङाबा बारदै सिख्ला फैगोन आथमा ओंखारो आव उन्दुदो हाब माथो 12थासो जालायलांबाय आव सानसेबो सुख गैया बिसोरजों आव मा जानला मोनला गल' गल' नायलायबाय थाखो नङा आफा जेबो नङा फुङाखै आयै ओहो आफा फुदुङाखै आं मोखां सुहैथां नुदों आफा गावहा गोदो उन्दुनानै दासो सिखारनानै जोंखौ मा गल' गल' नायबावदोंसो बुंबावदों औलै फाग्लासो जागोन माथो मानसिया दिनै जाबावबा बेखौ हासिबजों जारिनांगौ दे आफा औलै
मा सुगुलाबायखो Ayo. Ayo, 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 ayo. Mana bici jaga dengar? Ayo, ayo, nương mà được gì? ayo, ayo le, ayo kacau tapi đừng le, ayo. Không phải Lê, nương mà được gì đừng. Ai Lê aku bahasa itu. Ai Lê. Ayo, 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 ayo. Gua, kau berdua, disuruh kau kubu dina, agak dulu sama neku safura. Ayo, ayo. ayo anh thằng cô làm đi Moजाङै उन्दुदो ayo nih apa sih moजाङै जोमदो ai lấy
Jalan, video. Mau mencik halam dulu, jadi nuh sini mana zirgaris nambah. Ang बै हाजो गुदियाव सासे अजा दं होनना खोनानो मोन्दोंमोन आफा आथोमा खारग्रा बुफे खारग्रा होनना खोनानो मोन्दोंमोन आफा Tuh, bijiba maku nabi dah. Ayah semgriya bro. Hei, nama jalali. Ayo, Roh. Ayo, bisik kita nak. Hei, itu bawa. Oh, nih bentar sih. Ayo, माथो हाग्रा गुदुथार. Yang gila lang basli. Ro, babu laksir. Yang taruh deh babu, ang bocah tanah punya. Oh, deh, mari. Adis coba. Mana ini bunyi dah. Tuh. Ro, apaan sanggerna? Baba, kipur. Baba, kipur. Baba, kipur. Kamas! Mana kayu syari. Kipur ni aja mbak apa? Kipur. Bahasa ide. Sudah. Kamu cakap mana sebab video? Iya apa nomor gua nama? Mbak mencikam apa mencikalam tu apa? Baba le, jangan lu dikira sudah sekitar lah. Jangan bisa. Saya cinta nak kalam sah. Indikasi tu syukuran What pernah atma satma mudai kau kasih kamu kharu jumlah hayang. Boleh tu baik hak kau khel hai. Aku lah tadi apa kali bifur kalau karena tadi apa? Lubang hahu je karena apa nak bifur kalau kharu tadi.
Sampai kan salang baik. Saya nak habis ini kan bisa. Jaga apa? Ini budaknya ini kan sudah. Lang baik, lang baik. Thằng, đã khớp xe. Ngồi sắc. Nih, cantik. Hariom, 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 om, hariom, om, hariom, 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 om, hariom, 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 om, hariom, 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 om. Ayom. Hei, mabar fै. Ma आंहाल' हारसिं फुदुं जाजानांगौ नामा? आं थाङा हारसिङै थैनोबा थैनो जयै थैगोन. Hei, भोलेनाथ प्रभु बासायदो. जाय बोराय बाथौनि Ayo, coba. Ayo, ayo, ayo. Bisniu. Oमफ्राय ना बाबा? Oh wait. दासो सानसे मोनदों.
आइ लेखाखौथ' आं खावफैथारबाय औ दे खुसै आइ मानसियालाय थिग जादों ना जायाखै है बेफोरखौल' बुंबावो नामा सिनि सिनि सिथा दे थाङा आफा थाब थाब दुगैनानै फैदो जागोन दे आइ